लोगोफोर दिनै आं गावनि लिरनाय दोंसे सुंद' सारि लानानै फैबाय। सारिनि मुङानो जादों नोंनिसिम फंनैसो खोथा। गोरोन्थि जायोब्ला आं खर' गंग्लाय गासैनिसिमबो निमाहा बिग्रोनाय थाबाय लोगोफोर। फैदो दानिया आंनि सुंद' सारिखौ खोनासंलांदिनि। नोंनिसिम फंनैसो खोथा मौजि गोसोआव ला। नों आंनि जिउखौ मुगैदोंना मुगै? नों आंखौ नेवसिदोंना नेवसि? नाथाय आंनि जिउ जोबजासिम आं थैजासिम नोंखौ आं बावनाय नङा। नों बेखौ गोसोआव ला मौजि। जेब्लानाखि बै समाव नों आंखौ नागिरगोन अब्ला बै समाव नों आंखौ मोननाय नङा मौजि। बै समावनो आं नोंजों लोगोआव थानानै नोंजों रायज्लायनो हानाय नङा। बै समाव नोंनि मोदैखौबो आं हुगारना होनो हानाय नङा। मानोना आंखौ बुजिग्रा आंखौ होबथाग्राया खालि नोंल'सोमोन। बै समाव आं नोंजों लोगोआव थानानै नोंनि मोदैखौ हुगारना होनो हानाय नङा मौजि। मानोना बै समाव आं मानसि महरै नोंनि सेराव थानाय नङा। मेगनाव मोदै लानानै दुखुजों नों आंखौ बै समाव नागिरबाबो नों मोननाय नङा मौजि। नों मोननाय नङा। बेनो आंनि नोंनिसिम फोरमायहरनाय जोबथि राव। गुडबाय मौजि, गुडबाय। लोगोफोर, बेनो आंनि सुंद' सारिया। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।